खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो जों दिनै मोनसे जायगायाव थांनो नागिरदों बेरायनो आंनि सासे लोगो दङ र देखायनो देलाय बेजों आंजों थांगोन नोंथांमोनाबो जोंनि भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर फैनो हागोन नोंसोरबो बेसेबां मोजां जायगा जेथिंबो समायना आयौ माथो बालाबारि थाबाय थाबाय आं लोगोफोर बे लामाया बाला स्रेब स्रेब गोलैजानो गिदां अन्थाइ स्रेब स्रेब ना स्लेग जानो नागिरो गियां स्लेग जानो गिनांगौ डिस्को जुथाया गैला आयौ फासैनो जायो दा फट' लाफैनांगौलै अन्थाइयाव बिलाइ दालांखौ नुरांबाय मानसि दंफैयो सयथिबो गारियानो गारि दालाङा हनै निउ इयारानो जाबावाखै दानो माबायदि मानसि आरो निउ इयाराव माबायदि मानसि फैबावगोन लास्ट इयारनि फैदों आरो बिसोरो फैनो नागिरदों बे दं आयौ उफाय नट प्लास्टिकजोंसो बिदि सुनांबाय जोङो जेबो बुस्थु लाबाखै नोंसोरनो उदैखौ हर एसे खालामो ना मा खालामो खालामदो
हाग्रामा ब्रिजआव थांदोंमोन नालाय ओमफ्राय जायगायाथ' बिराद मोजांमोन मानसिफोरबो मेरला फैलाबायदोंमोन ओमफ्राय जायगाखौबो मोजाङै देखायनो हायासै मानोना जोङो एसे बेलासि जानानैसो थांखादोंमोन नालाय बिदिनो सहैगौ आरो बेलासिसिम जाबावबाय बिदिनो अमा सावबाय माबाय एसे गोबावजों लेट जाबाय आरो ओमफ्राय जों फट'फोरखौबो मोजाङैनो लानोनो मोनासै भिडिअखौबो मोजाङै देखायजोबनो हायासै ओमफ्राय एबाराव दैजिं जागोन होननाय खोनादों मैया मिटिंबो जादोंमोन ओमफ्राय बिदिनो देखायनोनो हायासै दैजिं जागोन होननाय खोनादों ओमफ्राय दैजिं जायाबाबो उनाव थांफिनबा देखायनोसै ने ओमफ्राय दैजिं जायाबाबो माबा एक्सप' जागोन होननाय खोनादों जागोनदां ने मैया मिटिंबो जादोंमोन ना जाखागोनदां आन्दासाव मिथिला बिदिब्ला नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो मोजां मोनोबा कमेन्ट खालामदो मोजां मोनाखैबाबो कमेन्ट खालाम ओमफ्राय लाइक खालामदो शेयार खालामदो आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो थेंक इउ नोंथांमोना जोंनि भिडिअखौ जोबोरसिन नायनायनि थाखाय आरो सरि जायगाखौ मोजाङै देखायजोबनो हायैनि